मोजां मावगोन साननानै जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो, जोंखौ नाहराखै। बे सरखारा बासायनो थांगासिनो दङ, बेखायनो जोङो खोब मदद होनो गोसो जानानै ओंखारदों। बेखिनि देरहागोना खाथां होननानै जोङो बरायदोंमोन, मोजां मावगोन साननानै जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो, जोंखौ नाहराखै। जोंनि रायजोनि मिजिङा जाफुंनांगौ बेल'। मेन जोंनि संसार जानायनि थाखाय प्रब्लेम दङ जोंहा। सामफुर दैया जोंखौ मोनसे अलखदाव लाबोनो नागिरगासिनो दं। जोंखौ दा बे सरखारा बासायनो थांगासिनो दङ, बेखायनो जोङो खोब मदद होनो गोसो जानानै ओंखारदों। बेखिनि देरहागोना खाथां। सिगां समावबो जोङो खाम्फा सारखौ बोलो होदोंमोन, जों मेंनाय मोनदों। दा बेखायनो जोङो देरहागोनखौ नुहुरनानै जों बेवहाय ओंखारनाय जादों आरो। खामानि मावनायफ्राबो थिग दङ, आसा दं। देरहागोन। देरहागोना खाथां। मोजां मावगोन साननानै जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो, जोंखौ नाहराखै। बे सरखारा बासायनो थांगासिनो दङ, बेखायनो जोङो खोब मदद होनो गोसो जानानै ओंखारदों। बेखिनि देरहागोना खाथां होननानै जोङो बरायदोंमोन, मोजां मावगोन साननानै जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो, जोंखौ नाहराखै। जोंनि रायजोनि मिजिङा जाफुंनांगौ बेल'। मेन जोंनि संसार जानायनि थाखाय प्रब्लेम दङ जोंहा। सामफुर दैया जोंखौ मोनसे अलखदाव लाबोनो नागिरगासिनो दं। जोंखौ दा बे सरखारा बासायनो थांगासिनो दङ, बेखायनो जोङो खोब मदद होनो गोसो जानानै ओंखारदों। बेखिनि देरहागोना खाथां। सिगां समावबो जोङो खाम्फा सारखौ बोलो होदोंमोन, जों मेंनाय मोनदों। दा बेखायनो जोङो देरहागोनखौ नुहुरनानै जों बेवहाय ओंखारनाय जादों आरो। खामानि मावनायफ्राबो थिग दङ, आसा दं। देरहागोन। देरहागोना खाथां। मोजां मावगोन साननानै जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो, जोंखौ नाहराखै। बे सरखारा बासायनो थांगासिनो दङ, बेखायनो जोङो खोब मदद होनो गोसो जानानै ओंखारदों। बेखिनि देरहागोना खाथां होननानै जोङो बरायदोंमोन, मोजां मावगोन साननानै जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो, जोंखौ नाहराखै। जोंनि रायजोनि मिजिङा जाफुंनांगौ बेल'। मेन जोंनि संसार जानायनि थाखाय प्रब्लेम दङ जोंहा। सामफुर दैया जोंखौ मोनसे अलखदाव लाबोनो नागिरगासिनो दं। जोंखौ दा बे सरखारा बासायनो थांगासिनो दङ, बेखायनो जोङो खोब मदद होनो गोसो जानानै ओंखारदों। बेखिनि देरहागोना खाथां। सिगां समावबो जोङो खाम्फा सारखौ बोलो होदोंमोन, जों मेंनाय मोनदों। दा बेखायनो जोङो देरहागोनखौ नुहुरनानै जों बेवहाय ओंखारनाय जादों आरो। खामानि मावनायफ्राबो थिग दङ, आसा दं। देरहागोन। देरहागोना खाथां।